खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउट्युब चेनेलाव गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 5 बोसोरारि एम.ए. थाखोखौ जागायजेनबाय। फरायसाफोरा अनलाइननि गेजेरजों मुं थिसननो हासिगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलिफु 2024 निफ्राय 25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 5 बोसोरारि एम.ए. थाखोआव मुं थिसननाया जागायजेनबाय। रिपर्टनि बायदियैब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया सोलिफु सोलोंथाइ बोसोराव जागायजेननाय 5 बोसोरारि एम.ए. थाखोआव उदां जानानै थानाय मासिनि थाखाय फैगौ 29, 30 आरो 31 जुलाइ 2024 आव थोंजोङै मुं थिसननाय जागोन होनना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोलोंथाइ रेजिस्ट्रारआ मिबथिहोदों। 2024 निफ्राय 25 मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनिफ्राय जागायजेननाय 5 बोसोरारि सोलोंथाइ समनि हाबाफारिखौ फरायसाफोरा अनलाइननि गेजेरजों होखानाय पर्टेलनि गेजेरजों मुं थिसननायनि थाखाय आर'जलाइ खालामनो हागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोलोंथायारि रेजिस्ट्रारआ फरायसाफोरखौ बांसिन मिबथिनो थाखाय assamadmission.smart.ac.in आव लग इन खालामनो हागोन होनना फोरमायदों। बेनि अनगायैबो मुं थिसननायनि सोमोन्दै बांसिन फोरमायथिनि थाखाय assamadmission.smart.ac.in मुलुगसोलोंसालिनि बुलेटिन आरो लाइसिखौ नायनो सोलोंथाइ रेजिस्ट्रारआ फोसावदों। नैथि खौराङाव दङ सा-सानजा भारतनि गिबिसिन सानखौराङारि गोहो गोनां सलार पावार खुसेरनि जुइसारखौ क'क्राझाराव बेखेवदों। बड'लेण्डआव गोजोर जौगाथाय आरो सोमखोर गोहोनि थाखाय माइल खुन्थिया। गोजोर जौगाथायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया क'क्राझारनि डन बस्क' रडनि साखाथियाव सा-सानजा भारतनि गिबिसिन सानखौराङारि गोहोजों सालायजानाय खुसेरनि जुइसारखौ बेखेवदों। सेल्क' फाउन्डेसननि गोदान मावथांखिया मोनसे फोथायजाथाव आरो गोजोर गोहोनि फुंखा होयो, जाय मोनसे बाङाइ बेसेन आबहावा लोगोआरि राहाजों जायगायारि फालांगियारिखौ हेफाजाब होयो होनना नार्जारिया बुंदों। सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) सरकारा गोजोर जौगाथायनि गेजेरजों मोनसे गोजोनारि, सोमखोर आरो स्मार्ट बड'लेण्ड मोननो थाखाय रादाय होनाय। सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) सरकारा गोजोर जौगाथायनि गेजेरजों मोनसे गोजोनारि, सोमखोर आरो स्मार्ट बड'लेण्ड मोननो थाखाय रादाय होनाय। बे हाबाफारिया मोनसे सोमखोर इयुननि फारसे BTRनि थांखियाव मोनसे माइल खुन्थिया दिन्थियो। थामथि खौराङाव दङ आसाम चराइदेव मैदामखौ इउनेस्क' मुलुग हेरिटेज फारिलाइयाव दाजाबदेरबाय। आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लियाव आहम राजफोलेरनि मोनसे टिला गोथै फबनाय खान्थि चराइदेव मैदामखौ हारिमुवारि सम्पथि महरै इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज फारिलाइयाव दाजाबदेरनाय जादों। बे मान गोनां टेग मोननो हानाय सा-सानजानि गिबिसिन हारिमुवारि सम्पथि। बे थिरांथाया भारतआव मुलुग दोरों आफाद (WSC) नि 46थि जथुम्मायाव लानाय जादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रिया बे थांखिखौ बाख्नायदोंमोन आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज कमिटि आरो आसामनि सुबुंफोरखौ साबायखर बावदोंमोन। भारतारि गोदोमिनारि जरिप (ASI) नि जानभि शर्माया रोखा खालामदोंमोन दि मैदाम, रुजुजायै पिरामिड बायदि गोथै फबनाय टिलाफोर इउनेस्क'नि हेरिटेज टेगनि थाखाय गोनांथार मान थाखोखौ आबुं खालामो। मुं सायख'नाया 2023 निफ्राय 24 मायथाइनि फारिखान्थिनि थाखाय गथायनाय जादोंमोन आरो हादोर गेजेरारि गोसोखां खाम्फा आरो थावनिफोरनि गौथुमा बेखौ सोफादेरनो गनायथि होदोंमोन। दायो आसामाव गासै 3 वर्ल्ड हेरिटेज साइट जाबाय। साख्रिनि आनजादफोराव सोंथि जानो हागौ। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्माया मैया 465 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ (एपइन्टमेन्ट लेटार) रानना होदों। 1 लाख साख्रि होनायनि थांखिखौ आबुं खालामनायनि फारसे हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा फिन खेबसेबाव मोनसे आगान सिगां फारसे गोख्रों थिरांथा लानायजों मैया गुवाहाटीआव मानगोनां सीएम हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव गुबुन बिफानाव गासै 465 सुबुंफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ (एपइन्टमेन्ट लेटार) रानना होदों। रिपर्टनि बायदियैब्ला मोब्लिब बिफानाव गासै 306 मासि, सोलोंथाइ बिफानाव गासै 149, फोरमायथाय सुबुं फोनांजाब (BNS) बिफानाव गासै 10 मासि थिसनथाइ बिलाइ होदों।
रायजो सरकारा मे 2025 मायथाइसिमाव 50,000 उफ्रा थिसनथाइखौ फोजोबनो थांखि लादों, जाय साख्रि सोरजिनायनि थाखाय गावनि रादायखौ गोख्रों खालामगोन। बाथि खौराङाव दङ आसामाव गथ'सा लांखारनायनि केस। गथ'खौ 35,000 राङाव फाननायनि दायाव सासे हमजादों। मंगलदै पुलिसआ रैखाथि बुथारजानाय लांखारनाय अपारेशनजों सोमोन्दो थानाय नयनज्योति देब काश्यप आरो गुबुन सानैखौ खादों। गथ'सा लांखारनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय। मंगलदै पुलिसआ सासे गथ'खौ 35,000 राङाव फाननाय सासे सुबुंखौ खादों। कलाइगावनि थागिरि नयनज्योति देब काश्यपखौ गावनि लोगोरिनि सासे गथ'खौ मिथियाजासे फाननायनि दायाव हमनाय जादोंमोन। दरं जिल्ला गथ'सा रैखाथि बिफाना ओनसोलारि आयेन बाहायग्राफोरखौ जाथायनि बागै सांग्रां खालामनायनि उनाव जाथाया सोराङाव फैदोंमोन। उनाव पुलिसआ सासे गेजेरनि सुबुं काश्यप आरो बायग्राखौ बङाइगाव सालमारानिफ्राय खायो आरो बिसोरखौ मंगलदै बिजिरसालियाव गथायना होयो। सन्देह गोनां सुबुंफोरखौ न्यायारि कास्टाडियाव दैथायहरनाय जादों। द'थि खौराङाव दङ केन्सार बेरामिनि थाखाय मानसिफोरखौ थगायनो थाखाय नंखाय डिम्पु बरुवा फेसबुक एकाउन्ट खुलिदों। रां बुथुमनो थाखाय दुथाङा नंखाय डिम्पु बरुवा एकाउन्ट बानायदों। गाग्लोबजाग्रानि नखरा क्राइम ब्रान्चआव अजद होदों। केन्सार बेरामिनि थाखाय रां बुथुमनानै सुबुंफोरखौ थगायनो थाखाय मुंदांखा असमिया इउटुबार डिम्पु बरुवानि मुङाव मोनसे नंखाय फेसबुक एकाउन्ट बानायनायनि अजद सासे दुथांनि अजद सिखांदों। बेरामि मानसि बरुवाया गोबां दाननिफ्रायनो केन्सारजों जुजिगासिनो दं आरो बिथांनि नखरा फाहामथायनि हेफाजाबनि थाखाय खावलायदोंमोन। बबेखानि कल्पाज्योति सयखिया मुंनि सासे लाइमोना मोनसे नंखाय एकाउन्ट बानायदोंमोन आरो बेरामिनि गावारि फोरमायथि आरो सावगारिफोरखौ बाहायनानै रां बुथुमनो जागायदोंमोन। गाग्लोबजाग्रा नखरनिफ्राय सांग्रांथि होसेयावबो सयखियाया डिम्पु बरुवानि मुङाव मोनसे नंखाय एकाउन्ट बाहायनानै रां बुथुमबाय थादोंमोन। बेरामिनि बिनानावा गुवाहाटीनि क्राइम ब्रान्चआव थगायग्राखौ गोख्रों साजा होनो थाखाय अजद होदों। बे जाथाया अनलाइन अनसुंथाइ बुथुमग्राफोरनो अनसुंथाइ होनाय समाव सांग्रांथिनि गोनांथिखौ नोजोर होयो। स्निथि खौराङाव दङ भारतआ 8थि खेबनि थाखाय आइजोफोरनि एशिया कापनि फाइनालाव सौहैबाय। भारतआ मैया दाम्बुलायाव आइजोफोरनि T20 एशिया काप 2024 नि गिबि सेमिफाइनालाव बांलादेशखौ 10 विकेटजों फेजेननानै 8थि खेबनि थाखाय आइजोफोरनि एशिया काप ODI आरो T20 फाइनालाव सौहैनो हाबाय। बिनि अनगायैबो बेयो आइजोफोरनि T20 एशिया काप मेचआव भारतनि गिबि 10 विकेटनि देरहानाय। रिपर्टनि बायदियैब्ला गाबोन रबिबार 28 जुलाइ अक्ट'आव वमेन्स T20 एशिया काप 2024 नि फाइनाल गेलेनाया भारत आरो श्रीलंकानि गेजेराव जागोन। 8थि खौराङाव दङ महन बागान SCआ डाउनटाउन हिर'ज FCनि हेंथायै 133थि इन्डियान वेल्स डिउरान्ड कापनि अपेनिं गेलेनायखौ दिनै जागायजेनगोन। 133थि इन्डियान वेल्स डिउरान्ड कापआ दिनै सनिबार 27 जुलाइ 2024 मायथाइनि बेलासिनि 6 रिंगायाव जागायजेनगोन। सोलिफु चेम्पियन महन बागान सुपार जायन्टआ गिबि गेलेनायाव डाउनटाउन हिर'जजों मोगा-मोगि जागोन। महन बागान SC, जाय इन्डियान सुपार लिग शिल्ड बिमुं मोनगिरिबो, सनिबाराव सल्ट लेक स्टेडियामाव बेखेवनाय ग्रुप ए लीग मेचआव श्रीनगरनि क्लाब डाउनटाउन हिर'ज SCजों मोगा-मोगि जागोन, जाय आई लीग डिभिजन 2आव गेलेगोन। बेराफारसेथिं जोंनि बिटिआरआव डिउरान्ड कापनि बेखेवनाय हाबाफारिया 30 जुलाइआव जागोन। रिपर्टनि बायदियैब्ला डिउरान्ड कापनि अनलाइन टिकेट्स बुकिं खालामनाया बुक माइ श' एपआव जागायबाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।